खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी गदेश्वर फरायसालिमायाव केरियार काउन्सेलिं हाबाफारि खुंफुंदों। बिटिसिनि मिशन एम्पावारमेन्ट आरो एन्टारप्रेनियरशिप बिफाननि थांखिजों दिनै गदेश्वर फरायसालिमानि केरियार काउन्सेलिं हाबाफारि खुंफुंदों। दिनै सानसेनि हाबाफारि लानानै गदेश्वर फरायसालिमायाव थानाय अडिटोरियाम हलाव बिटिआरनि केरियार काउन्सेलिं हाबाफारिखौ गदेश्वर एनआरडिएसनि बानजायनायाव खुंफुंदों। दिनैनि बे केरियार काउन्सेलिं हाबाफारिखौ एनआरडिएसनि बिगोमा देरहासार नार्जारी बिथांनि गोब्राब नाजानायाव खुंफुंनाय जायो। बे केरियार काउन्सेलिं हाबाफारिखौ बेखेवनानै होयो गदेश्वर फरायसालिमानि गोरायुं प्रमद मेधि बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि केरियार काउन्सेलिं स्किल एम्पावारमेन्ट आरो एन्टारप्रेनियरशिप बिफाननि मिशन बिटिसिनि गाहाय दिथागिरि रन्जन बरुवा बिथाङा बाहागो लानानै केरियार काउन्सेलिंनि सायाव गुवारै फोरमायथिनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो 30 नं गदेश्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङाबो बाहागो लाखिनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। आरो बे हाबाफारियाव बाहागो लायो सुक्लाय आइटिआइनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर बिजु कुमार बर' गदेश्वर एनआरडिएस फरायसालिमानि गोरायुं भुपेन बागपुति बिथांजों लोगोसे गदेश्वर एनआरडिएस फरायसालिमानि फरायसा फरायसुलि गदेश्वर फरायसालिमानि फरायसा फरायसुलि आरो गदेश्वर सानजा बोरालि सोलोंसालिनि फरायसा फरायसुलिनि नुजाथिनायाव हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।